बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनो थाखाय साखाफारा। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनि सिङाव थानाय सनापुर गामिनि गेलेग्रा फोथाराव फैगौ 5, 6 आरो 7 जानुवारियाव खुंफुंगोन बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबोखौ। बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायजों लोगोसे बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा 20थि बोसोरारि जथुम्मा, बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आइजो आफादनि खुंगा 8थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 51थि बोसोरारि जथुम्मा आरो खुंगा 18थि बोसोरारि जथुम्मा, सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम लाइमोन आफाद आरो सिमेन्ट दख'रा ब्रह्म धोरोम आइजो आफादनि खुंगा 7थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ 5, 6 आरो 7 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों सनापुर गामिनि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन। बे सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि थाखाय लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया दासान्दि सोलिगासिनो दं। सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि थाखाय लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया 90% जाफुंबाय होननानै बानजाय आफादा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बे सानथामनि हाबाफारियाव दाब दाब जायगानि ब्रह्म धोरोमनिनो 10,000निबो बांसिन सुबुं बाहागो लाफैगोन होनना फोरमायदों आरो गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मुस्रि अश्विनी कुमार स्वर्गयारी, दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि आफादगिरि। बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो 20थि बोसोरसालिया लाइमोन आफादजों लोगोसे बोखावै लखिमपुर जिल्ला आइजो आफादनि 8थि बोसोरसालिया जथुम्मा नैबे सोनापुर गामियाव जोङो गाजा गोमजायै खुंनो लादों। बेवहाय फैगौ 5, 6, 7 जानुवारि बेवहाय जानो गोनां जानाखि सनाथि मायथाइ फोरबोआव जोङो दिनै फ्राय खामानिफ्रा जोबनायाव फैबाय। जोङो आसा खालामदों जोंनि बे खुंफुंनो लानाय सनाथि मायथाइ फोरबोआ गाजा गोमजायै जागोन आरो साफ्रोमबो जोंनि बेवहाय माने जानाखि हेफाजाब होफैदों, रायजो राजाफ्रा हेफाजाब होफैदों आरो गासैबो धोरोमारिफ्राबो खौसेयैनो जोंनि नैबेयावहाय खुंनो लानाय सनाथि मायथाइ फोरबोआव माने बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोन्दों। बेवहाय जोङो गोजाननिफ्राय फ्राय आलासिखौ जोङो लेंहरदों। दासिमहालागै हयथ' बिथांमोनहा जोंखौ माने हयथ' प्रग्रामखौ मोनबाय। जोङो BKWSनि चिफखौबो हयथ' जों बेयाव माने बिथांखौ लेंहरनाय जादों आरो लोगोसे जोंनिनो प्रधान बरुवा MP बिथांखौबो जों लेंहरनाय जादों आरो भुबन पेगु MLA जोंनिनो समस्तिनि बिथांखौबो जों लेंहरदों आरो मोनफ्रोमबो माने जायगानिफ्राय बा जोंनि बेवहाय थान्दै जानाय बिथांमोनहा नैबेवहाय बाहागो लाफैनायाव जोङो साफ्रोमखौबो जोंनि बे लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय गासैबो ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोनखौबो जों बेवहाय हांख्रायनाय जादों। बेवहाय जोङो आसा खालामदों जोंनियाव खमबाबो 10,000सो भक्तआ जोंनाव बेवहाय माने बेवहाय फैनायखौ जों मिजिंथिदों आरो लोगोसे जोङो फ्राय जगाजगबो जागासिनो दङ जोंनिफ्राय मोनफ्रोमबो माबा इउनिटनिफ्राय जोंनि माने आन्सलिकनिफ्राय जोंनाव जा जगाजग खालामगासिनो दं। बिथांमोना साखाफारा जानानै हयथ' गाबोननि दिनावनो मोनाबिलियाव बिथांमोना मोनफैनो हासिगौ।